हेलो गाइस खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै जों हाजो फुजा थांगासिनो दायो हाजो फुजा थांगासिनो जोङो दा गारिखौ दोननानै जों ससे थाबायबायना लोगोफोर बिराद गोजान थाबायनांगौ जाबावो गारिखौ दोननानै बिथोराव लांबाबोथ' गारिया दिगदार लाबोनायाव बुहुद दिगदार जायो लाबोफिननायाव ओंखायनो जोङो गारिखौ एसे गोजानाव फार्स्ट गारि दोनजेननाय स्टेनावनो दोननानै थाबायबाय आरो लोगोफोर इमान गरम इमान थाबायनो माने मेंजोबदों माने थाबाय मेंजोबदों आरोना ओरैबायदि थाबायगासिनो फार्स्टआवनो ससे फैनानै जोङो आब' हेलेना मोननि फट' लानायखौ नुबाय ओमफ्राय एसे भिडिअ लानोसै ब्लग बानायसै जोंबो नुनानै ब्लग बानायनो ओंखारबाय आरो बिसोरजों माने बहुद मानसि नालाय सोरजों लाजेननो सोरजों थाजेननो ओरै जानोना ओरै जानो जायो लानो नागिरो नालाय ओंखायनो दा बेजों जानोना बेजों जानो बेजों थानोना बेजों थानो जालायलायो आरोना होंगो दोंगो मानसिफ्रानो इमान फिट जालायो फट' लानो आरो दाथ' बिसोरखौ लोगो मोनखानायबो नंला मालाय थांनानै प्रग्रामावसो हाबहैसिगोन Dalam foto ya. Dayangbo Abu Helena जों सेल्फी लाहैनोसै एसे Madam na miss ano ko? Nang madam lengan na miss lengan. Ano nga ba nga ba? Plastic main dah buat kan deh Beko kain ng udah madam. Oh, beko kain ng no. Hey, no lah deh. Hasil kain. Plastik seperti kau dah agak Sada Ano lang ko miss bawa si kau ni. Hare Fancy. Ano fancy. mun sama na bo Siapa nong asal? deh ada आब' हेलेना आरो आब' फ्रेन्सिखौ लोगो मोननानै बहुत गोजोननाय मोनबाय फैनानै माने फट' लानानै माने भिडिअ एसे ब्लग खालामनो मोननानै बहुत गोजोननाय मोनबाय आरो आब' फ्रेन्सिया बहुत मोजां माने बहुत मोजां रायलायो माने बहुत फेभरेट आरो आंनि थाखाय Ada sana. Oi, mak apa? Opsin gaखोना फैखो जोबजासे फाव मालाय नायस्रा जोबजासे गाखोना फैबायनो मेंबाय नामा आयं मेंबाय मेङाखै मेंनायालाय opsin गाखोना फैखो आब' जायखिया मोनब्रै गाखोना फैबाय मेंबाय ना मेंबाय Menga mengalih mengalih ada opsi nanggung sih ha
थांना फैबाय थाङाखै थांनोसो नागिरदों थांनो नागिरदों बिसोर थांखांबाय दासो थांनो नागिरदों जोंबो आइ सासे rồi đâu em pha lên sẽ lại bảy xe ai đây thằng nó không thấy itu lagi begini lagi ya kita Ini menasina. Kayaknya. Yang mau sini mana? Ini lagi satu. Finally guys, skinny menduga nih kayaknya. Sebta bebek. Iya. Abo Pratibha Brahma